गुन्दाया बै गुन्दा जि बै माबानि बर' फिल्मनि गुन्दाखौसो होनदों आङो। कन्टेन्ट मोनसे आरो गिख्रंथाव मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। थारमाने आं जेब्ला कन्टेन्ट लाबोयो थारमाने मानसिफ्रा सानो नामा जेन आं ओरैनो खेलायदों नामा। हाय हेलौ लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। लोगोफोर जायखियानो जादोला जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला मानोथो गोबाव खालामबाय थानोसै डिसक्लेमारखौ सिदा लागायदेरना होलांदो एसे नायलांदो। लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै दिनैनि भिडिअ मानि थाखाय जागोन नोंथांमोना एसेब्लाबो बुजिखाबाय बा हमदांनो हाखाबाय नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि अनगायै मोनसे भिडिअनि क्लिपखौ देखायग्रोना होनि। नोंथांमोना गिबियावनो बे भिडिअखौ नायग्रोनानै लाग्रो आरो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जुदि बुजि मोनोब्ला कमेन्ट खालामब्लानो जाबाय। कमेन्ट सेक्सनाव बिथां ब्रादारा दिनै जोंनि बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय गुवारै मोनसे बाथ्राखौ एडभाइस होदों। जों बयबो सुबुंनि थाखाय आरोना बयबो लाइमोन सेंग्रा सिख्लानि थाखाय बा बिमा माहारिनि थाखाय बा जों बर' हारिनि थाखाय आरोना लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना बे बिथांनि भिडिअनि क्लिपखौ नायलांग्रोदो आरोना लोगोफोर। दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। आङो मोनसे आरोबाव ओरैबायदि इम्परटेन्ट मोनसे आरो गिख्रंथाव मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। थारमाने आं जेब्ला कन्टेन्ट लाबोयो थारमाने मानसिफ्रा सानो नामा जेन आं ओरैनो खेलायदों नामा। जन कार्जिया ओरैनो खेलायदों नामा सानो नामा। दिनै जोंनि हारिया जे माबादि अलखदाव दङ बयजोंबो नासयजानाय मानाय ओरैनो खेलायदों नङो नामा। आं माबा मोनसे कन्टेन्ट लानानै फैयोबा नोंसोर खेलायदों साननानै जानला माला रिप्लाय हरनाय जानला माला नोंसोर कमेन्ट्स हरनाय आंखौ मा ओरैनो बखिलाबायदों सानो नामा। दिनै जोंनि बिटिसिनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि दुमदुमा जायगायाव मा घटना जानानै थांदों मिथिगौ नामा। मा घटना जानानै थांदों मिथिगौ। लाजिथावथाव बेसेबां लाजिथावथाव बेसेबां घटना जानानै थांदों मिथिगौ नोंसोरो। लासिं सिं जाबाय। दिनै सासे गथ'आ सासे हिनजावसाया स्कुलाव फैगासिनोमोन। बाथौ आश्रम स्कुल ना माबा मोनसे दङ बेयाव फरायो गथ'आ। दिनै बेवहाय सानैसो एसामिस सेंग्राया दिनै बे गथ'खौ रेप खालामनो नाजादोंमोन मिथिबाय। दिनै दिन दाखाल स्कुल टाइमावनो जुदि बिदि खालामजायोबा गोजौनि प्राइभेट पार्टसआव दांदों होमबा जोंनि बिनानावफ्रा जेबो माबा गैला नामा। जेबो माबा गैला नामा जोंना जेबो सिकिउरिटि गैला जेबो जोंना माबा गैला नामा। दिनै जोंनि बिनानाव दिनै स्कुलाव थांनाय कलेजाव थांनाय सोरबा एसामिस सेंग्राफोरजों सोरबा हारसा हौवाफोरजों जुदि बिदि प्राइभेट पार्टसआव जुदि जोंनि बिनानावफ्रा दांजायोबा मा जागोन ओमफ्राय। बेसेबां सेफटियाव दं जोंनि बिनानावफोरा। लाजिथाव। जाय मानसिफ्रा आंनि कन्टेन्टखौ मजाक बानायदों खेलायदों बे लाजिथाव मिथिबाय। जोंनाव थै दङ जोंनाव बर'नि थै दङ जोंनाव जाथि थै दङ जोंनाव माथायाव नाङो। दिनै 10टा 11टा 9टा 10टा स्कुल टाइमाव जुदि सेफटि गैयाबा जोंनि बिनानावफोरा मा जागोन होनबा। मालाय हारिजों जुदि बेबायदि नोङो स्कुलाव फैनाय समाव जुदि लामा ससेयाव जुदि बिदि खालामजायोबा मा सेफटि दं होनबालाय। लाजिथाव बुजि सब समय माखासे कन्टेन्ट लाबोयोबा खेलायजाया मिथिबाय। एसे साननानै नाय। बुंहर रायजोफोर जाय मानसिया कन्टेन्टखौ लानानै गेलेयो खेलायो बिसोरखौ आं बांद्राय सुखुवा दे। लासिं सिं। लोगोफोर भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना जानो हागौ बिथां ब्रादारा मा बाथ्राजों बुंलांदो मा बाथ्राखौ लानानै फोरमायलांदो नोंथांमोना थारैनो बिथांनि बुंनाय रावखौ खोनानानै निश्चय बुजि मोनखाबाय आरो मोनथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर। नंमारगौ थारैनो बिथां ब्रादारा बुंनाया थारैनो जोंनि बर' हारिनि थाखाय बर' लाइमोननि थाखाय बर' सिख्लाफोरनि थाखाय दायो गिनो गोनां नङा होमब्ला। जेराव मेरावनो जानला मोनला न'निफ्राय बाहेराव ओंखारजेननायनिफ्रायनो बिथांमोना गिनो गोनां ओरैबायदि जानानै फैदों नङा होमब्ला लोगोफोर। जानानै फैदों माने फैखाबायानो थादों आरो जों अरायसम नुबोगासिनो दङ आरो नुबोबायबो थाबोखादों नङा होमब्ला गोदोनिफ्रायनो दासिमबो। ओंखायनो
जेनेबा जों बेफोरबायदिनि जाहोनानो जाहैबाय जों बयबो बर' सुबुंफोरा जों बर' हारिफ्रा खौसे गैलायनि थाखायनो बेफोरबायदि जादों आरोना लोगोफोर। ओंखायनो जेनेबा जों जेमानखिनि बर' लाइमोन गैयाथों मानो, जेमानखिनि बर' जाथि गैयाथों मानो, जेमानखिनि बर' हारिया थांनानै थासान्दियाव बेफोरबायदि जुदि जाफ्लेबाय थायोब्ला जोंनि इयुन फिउचाराव लाइमोनफोरा जुदि मोजां लामायाव जुदि थायाबोला जों माबायदि संसारखौ जाबोगोन, माबायदि इयुननि जेनेरेसनखौ जों फोथांनानै लाखिनो हागोन नङा होमबा लोगोफोर। एसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैयो आरोना। ओंखायनो जेनेबा जों बयबो सुबुङा दिनै बेफोरबायदि गावजों गाव सोंखारिलायबाय थानायनि जेबो गोनांथि गैया होननानै आं सानो आरोना लोगोफोर। माने नोंजों आंजों जुदि बर'जों बर'नो जुदि बेफोरबायदि एना एनि जुदि जालायबाय थायोब्ला नङा होमबा लोगोफोर, माब्लाबाबो जोंनि हारिया खौसे जानायनि लामायाव फैनाय नङा। ओंखायनो जेनेबा बयबो सुबुङा गावजों गाव बुजिलायनानै नोंबो बर' आंबो बर' बयबो बर' नङा होमब्ला लोगोफोर। ओंखायनो जेनेबा जों बयबो खौसे जानानै जोंनि गोग्गो समाजखौ दानांगोन, गोग्गो हारिखौ लाखिनांगोन। जोंनि इयुन जेनेरेसननि जिथु फैबाय थानाय उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जों मोजाङै आबोर लानानै जोंनि फैबाय थानाय संसार जिथु जोंनि लामा नुहुरनाय गोजोन लामाखौ जों मोजाङै हान्थिलांनो थाखाय आगान सुरलांनांगोन आरोना लोगोफोर। ओंखायनो नोंखौ नैबे जन ब्रादारा बुंदों, थारैनो बिथां बुंनाया सैथोमार। जोंनि बर' लाइमोनफोरा, बर' सिख्लाफोरा जेराव मेरावनो हारसिं हालायै बेरायनो हाला, थाबायथिंनो हाला। बिथांमोना जोंनि बर' बिमाफोरा जोंनि गावनि जोनोमगिरि गथ'खौ न'खरनिफ्राय गुबुन जायगायाव फरायनो दोनहरो बा रुम भारा लानानै दोनहरो। बेफोरावबो एसे गोबां गिनो गोनां जादों आरोना लोगोफोर। गिनो गोनां जादों माने जाबोगासिनो दङ, नुबोगासिनो दङ आरोना लोगोफोर। गाव जुदि साहस खालामनानै थायाब्ला बेफोरबायदि जालाङो आरोना लोगोफोर। ओंखायनो जेनेबा आं आरो माथो बुंबावनो, आरो आंनिख्रुइबो बांसिन नोंथांमोना गोरों गोरा सुबुं दङ नङा होमब्ला, आंनिख्रुइबो बांसिन मेलेमजिबि सुबुं दङ, लेखा गोरों सुबुं दङ। आंनि गोसोआव, आंनि गोरबोआव जा सानदोंमोन, जा बुंनो लुबैदोंमोन, आंबो नोंथांमोननि सेरावहाय बेखौनो सेयार खालामबाय, बेखौनो फोरमायहरबाय। जास्ट बेफोरबायदि आं नोंथांमोननि सेरावहाय बुंनायाव आंनिफ्रायबो जुदि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंबा बा भुल जादोंबा नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामनो हर, आरो नोंथांमोनाबो आंखौ फोरमायहर, नोंथांमोनाबो आंखौ दिन्थिहर आंखौ नोंथांनि बेफोरबायदि बुंनाय रावाबो गोरोन्थि जादों बा जायाखै बा मोजाङैनो जादों होननानै नोंथांमोना जाहाथे आंखौबो बुंहरो, आंखौबो फोरमायहरो आरोना लोगोफोर। आसा खालामनाय थायो नोंथांमोना आंखौ अराय समनि थाखाय आंखौ सापर्ट होलांबाय थागोन, बेफोरबायदि मोजां मोजां भिडिअ लाबोनायनि थाखाय। आरो मोजां बाथ्रा बुंफिननायाव नोंथांमोनाबो आंखौ बिथोन होगोन, नोंथांमोनाबो आंखौ साजेसन होगोन आरोना लोगोफोर। आंबो बेफोरबायदिखौ लुबैजायो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला, जोबनायाव आरो आं बांद्रायखौ बुंबाय थालासै, जेमानो बुङो इमाननो बाथ्राया लावलांबाय थायो नङा होमबा लोगोफोर। थ' जोबनायाव नोंथांमोना जुदि नैबे आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो, आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायदो, जाहाथे आं आरो बेफोरबायदि भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांनियाव नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच, आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।